आंनि मुङा श्री हादरमा बसुमतारी, गामि हिगुरमारी, जिल्ला चिरां, लाइसो कसिकत्रा। बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। खन्थाइ बिबार हान्जाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय आंबो बादायलायनायाव बाहागो लाबाय। आंनि गोरबोजों लिरनाय मोनसे रादाय खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लानाय जाबाय। रादाय। थाबायहां मिनिहां मिनिनानै, रायज्लायहां मिनिहां मिनिनानै, बैसागु बोथोराव रादायनि देवलोंखौ थाइनै मेगननि इसाराजों बोनथेनानै, नोंनि हायना गोनां मिनिनायखौ मा मोखाङै बावनो हानो, नोंनि रादाय आरो अननाय होनायखौ बरायनो गांसे आर'नाइ फालिजों गोस्लायसुलि मिथिंगा रानिनि बिलोगो देलायमांग्रि दाउ खौवौआ मिलौदो खबामजों मेथाइ रोजाबफैबाय। आइलि जाइलि खानाय हगारसारनानै, सात दान्दालि हा बुद्रुनानै, सिखिरि सिखोलाया बिरबोलायबाय। बैसाग दाननि ना जावरिखांनाय बायदि सुबुंनि गोसोआबो जावरिखांबाय। हिसानसालियाव सि खुनाया खारा खारा जाबाय सोरबा राजखुंगुरनि रादाय खानायखौ गोसोखांनानै, बोदोर बावलि गावखौनो बावगोमायो। गोरबोनि लांदां देरायाव नेनानै दङ हायग्लायनाय गोसोनि बिबार बारिखौ साजायनो, जुमाय खुंगुर गोसोनि सिमां रायजोआव गोदौग्लाबनाय अननायखौ बिलाइनो। गोजोन्थों।